बोरसि नामा बोरसि दैमा नायनो फैदों जों बोरसि दैमा नायनो फैदों बोरसि दैमा मामि ओंखारा मा आयौ दै दंस' बोरसि दैमा नै बिराद गुवारलै इदि बोनायबा बै गंसेया मोजांथारगौमोन मबाइला आजावनायाव मोनदों खोमा आजावनायखौनो होनदों नैयो बोरिया लोमजोबनायमोनबा दानि खोनादोंमोनलै आं अबेखौबा मेचिन गाबनाय ओइ थांदां बन हमनो ओइ न'आ लोमदोंना लोमाखैलै इयो ओइनो न' ओं ओइनो ओइयो रोमै रोमै ने इन्दि बिलाइ खायदो जों बारनानै बोखाबाय मबाइल बोखाबाय ओहो बा माबाग्रायाब्रा फैसा लाग्राया थैबाय दाबो मोनाखै होनदों खोमा एसे थारावनो मोनबाय ना बेयो लास्ट बुखारनायाव salah mansur dong बिखुं नांदो इनो दाग दङ गोजां बोथोरावबो गोजाङो आरो इयाव Dio. Woi. Mama woi. खोनायाखै र'नानिया गाबनायखौ